हादोरनि राजधानी दिल्लीयाव हाल्लाबल सोमावसारनायाव बिटिआरनि सासे गोख्रों राजखान्थिगिरियाबो बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे हाल्लाबल स्लोगानखौ लानानै हादोरनि गासैबो रायजोनिफ्रायनो बाहागो लानाय जादों आरो बेनि गेजेरावनो सासे बर'नि राजखान्थिगिरि बिथाङाबो बाहागो लादों आरो दिल्लीयाव थानानै बिजेपि सरकारनिसिम गोख्रों सोंखारिदों आरो हाल्लाबल स्लोगानजों सोमावसारदों। दिनैनिफ्राय कंग्रेस राजखान्थि दोलोआ मुवा बेसाद आरो जीएसटीखौ लानानै गोदान दिल्लीयाव हाल्लाबल सोमावसारनाया जागायजेनबाय आरो बे सोमावसारनायाव हादोरनि गासैबो रायजोनि जिल्लानि कंग्रेस दोलोनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों आरो बे सोमावसारनाया गोलाव समसिम जागोनखौबो खौरां मोननाय जादों। बे हाबाफारियावबो बर'निफ्राय सासे गोख्रोङै बाहागो लाफाहैनायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो बे हाबाफारियाव बिटिआरनि सोर दैदेनगिरिया बाहागो लाहैदों आरो खौरांगिरिनि गेजेरजों दिल्लीयाव मा दाबि दैखांदों आबुङै मिथिना लानि। बेनिखायनो जोङो दंफैयो इन्डियान कंग्रेसआ दिनैहाय बे दिल्लीयाव फैनानै गासै भारतनि लाख मानसिफ्रा फैनानै जानाय लोंनाय बेसाद बानिनि दाम बारायनायनि एगेन्स्टआव हाल्ला बल मोनसे प्रग्राम लादों। दा बे प्रग्रामाव जोंबो दिनै आसामनिफ्राय बिदिनो नोंथांमोना नुबाय गथ'खौ नुगोन दिनै लाख लाख इन्डियान बासफोर नरेन्द्र मदिनि खुंथायनि सायावहाय हेंथा होदों। बिथाङा गेदेर गेदेर खोथा बुंदों। जोङो गावबो जाया आरो मालायखौबो जाहोआ होनदों बिथाङा। नाथाय दिनै भारतनि गासै सम्पतिखौनो बिथाङा मानसिनो होदों। दा बावहाय जोंनि गासै भारतनि गरिब गुन्द्रानि सानखोआ बांबाय थादों आरो बांबाय थादों। फरायनायनि फारसे साख्रि बाख्रिनि फारसे खहा जाबाय, लोगोसे गरिब गुन्द्रा आबादारिफ्रा खहा जाबाय आरो बे गासैखौबो लानानै दिनैहाय जोङो मोनसे सिन्था जे जोङो बिजेपिनि एगेन्स्ट हेंथा खालामगोन आरो गाबोन समफोरनिफ्रायनो 7 तारिखनिफ्राय राहुल गान्धीनि दैदेननायाव जोङो कन्याकुमारिनिफ्राय लानानै जम्मु काश्मीरसिम मोनसे पदयात्रा थाबायनानै लागोन। बेबो 7 तारिखनिफ्राय जागोन। गोबां बुंला रायजोफोर खुलुमबाय गासै बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननिसिम आङो खुलुमबाय। जोङो बे समावहाय दिल्लीनि रामलीला मैदानाव दङ। दिल्लीनि रामलीला फोथारावहाय जोंहा जोंनि दिनै बे भारताव जे बिजेपिनि सासनाव बिजेपिनि राजखान्थियावहाय जे जानाय लोंनाय गासैबो जिनिसा दामा बारायजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो मोनसे नाम होदों महंगाई पर हल्ला बोल। दासिमबो राहुल गान्धी बिथाङा सफैयाखै। दा हाजार मानसिया फैजेनबायानो। स्टार्टिं प्रग्रामा जाजेनबाय। बिराद मानसि दंबाय। ओरै खोलानिफ्राय लानानै एखेबारे सारा भारतनि मानसिफोर दंबाय। बेहायनो फोरमायनो नागिरदों जे दिनैबो बिजेपि बिजेपिनि राजखान्थिखौ भारतनि लाख मानसिफ्रा दङ गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।